Hello Sonafor, welcome to my YouTube channel. It's me, I am Takila. Dinay Sonafor ang dongfैयो जाहैबाय नैबे क'क्राझारनि माबा मा होनोमोनलाय सेक्रेटारि अफिसाव दंफैयो आङो ओमफ्राय क'क्राझाराव फैनानै हाबफैनाय दा आरोना बिराद मोजां साजायगासिनो दं बिराद मोजां डेक'रेसन खालामगासिनो दं होननानै खोनानो मोन्दों आरो नुबाय थाखायोबो ओमफ्राय दिनै हाबफैबाय आरोना नै बिराद मोजां साजायना दङ ओमफ्राय बेयो जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म ओरैबायदि मोजां गार्डेन दङ नै सनाफोर बा हरैहाय जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोनबो बानायदों बियो गोदानसो बायखोन्दा नेरसोना आंबो दिनैसो फार्स्ट हाबफेरखादों मालाफोरबो हाबफेरखायाखै आं दिनै क'क्राझाराव फैदों ओमफ्राय गाबोन साइआवहाय फुटबल फाइनाल दं नालाय गाबोन नायनो थाखाय फैदों साइ क्लाबाव ओमफ्राय दा बेयावहाय दसे बेरायलाङो होननानै फैबाय नै सनाफोर दासो सफैखादों जोङो ओमफ्राय बैथ' बिल्डिं जाहैबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म ओमफ्राय ओरैबायदि खम्फं गुवार दं आरो बेयाव सिङाव ओमफ्राय बेयावहाय गांसो बिबार समायना समायना बिबार दङ बेयाव हाबनो मोनगोन ना मोना मिथिला आं जायखिजाया गेटआ बन्द' ओरैहाय बन्द' खालामनानै दोनदों बेखायनो हाबला जोङो माबि प्रग्राम जाबासो सिङाव हाबो खोबा बेखौ मिथिला आङो ओमफ्राय जायखिजाया नायलांबायल' थादों सनाफोर हरै बायखोन्दा नेरसोन दङ जायखिजाया ओरै सिङाव हाबबोथारबाय जोङो ओरै देवदारु बिफां दं आरोना नै देवदारु बिफांबो गायदों बे सार्कोल आरोना हरै आं हरै थांला ओमफ्राय नैबेनो देवदारु दंजोबो साइड साइडआव ओमफ्राय ओरै बिबारफोर बेयाव लाइट होना होदों हरफोराव लाइट जोङो खोमा बिराद मोजां ओमफ्राय ओरैबो लाइन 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 बिबारफोर गायदों नै बिबार गोजा ओमफ्राय नैबे गेजेरावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म गेजेरावहाय ओमफ्राय बैयावबा मा लिरदोंमोन आं जायखिजाया हाबनाय जानाय नंला ओरै बिराद समायना नुयो आरोना आरो बेलासिफ्राव फैयोबाथ' बिराद मोजां नुयो दा मानसिफोर गैथ'वा बिराद बेरायनो फैलायो होनना खोनादों ओमफ्राय दायो जों फैनाय समावहाय रावबो गैथ'वा आरोना मानो होनोब्ला जोंबो बेरायनो हाबफैखाबायसो नालाय सानावनो ओमफ्राय बे जाहैबाय सेक्रेटारि अफिस बेयावबा मा बानायगोन बेखौल' मिथिला इन्सट्राकसन जागासिनो दं बिराद मोजां आरोना जायगाया बेरायनो मानो आरो फुलाथ' फुलसैनो नाय बुंनानै नांला फुल नायदो बिराद मोजां बेफोरो देरजोबला आरो मा होनबावनो नायदो हरै बिराद सान्दुं जाबाय मोजांखौ नुनो नागिरला ओमफ्राय दा बायखोन्दा नेरसोनखौ देखायनोसै सनाफोर ओरै इन हाबो खोमा ओमफ्राय हरै मोनसे लामा दंबावो आउट ओमफ्रायहाय बेयाव जिरायग्रा जागोन खोमा नै रेस्ट हाउस बायदि दङ आरो बिबार जाफिनलायबाय नै बिराद मोजां मोनो आरोना बेफोरबायदि नुयोब्ला बेथ' जोंनि बर' बागुरुम्बा आं बैनिफ्राय फैफिनबाय ओरै थाबायबोयो नै बेखौ मोनफैबाय आरोना ओमफ्राय सबसे मेन एट्रेक्टिभ भिउआ जाहैबाय नै सनाफोर नोंसोर नायनो हागोन वाव नैबे बेनो आरोना मानोना सान्दुं हरैनिफ्राय आं देखायस्लाबनो हायासै एट्रेक्टिभ भिउआ बेनो आरोना सनाफोर बे ओरैबायदि गोदान मोजां आदा मोजां सेक्रेटारि अफिसनि नै खाथियाव एट्रेक्टिभा नै बेनो आरोना जोंनिनो बायखोन्दा नेरसोन सनाफोर ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनो आरोना बेफोरखौ नुनानै बिराद गोसोआ गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला जोंथ' डिमापुरावसो खोनानो मोनो डिमापुरावसो दं होननानै सनाफोर ओमफ्राय जोंथ' डिमापुराव थांफेराखै आरो नुहैफेराखैबो बायखोन्दा नेरसोनफ्रा माबायदि ओमफ्राय दायो दिनै एसे मोगथाङाव नुनाय बायदि मोनलाय लांबाय आङो दानानै दोननायबाबो नै दांनायनोबो हाबावोसो नै दांनायबाय आं ओरैबायदि इथाजों बानायनायनि खोमा सिमेन्टफोरजों बानायनानै दोननायनि जोंनि खाथियावनो दिनै बेफोरबायदि दानानै दोनबाय बेनो फार्स्ट होननानै बुंजायो मानो होनोब्ला जेरावबो गैफेरखायामोन बे बिटिआरनि सिङावनो दिनै बेसेबांबा समायना रमायना नुदों आरोना दिनै मोगथाङावनो खाथियावनो नुनो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों सनाफोर दिनैहाय सफैमारबाय आं ओमफ्राय नायनोबो मोनबाय मोगथाङावनो बिराद गोजोननाय मोन्दों सनाफोर बेफोरबायदि दानानै दोननाया बिराद मोजां जादों जोंनि थाखाय ओरैबायदि समायना जानोसै आरोना बे मा होनोमोनलाय सेक्रेटारि अफिसा आरो हरै गेटआबो बिसिबांबा मोजांनि सनाव रावबो गैया नै दायो बेलासियावसो फैयोनो सोंदोंमोन आङो बेलासियावसो मानसि जालायोनो 3थासोनिफ्राय जोंनाथ' टाइम गैया नालाय थांनांगौ देरबिलजों थांनोसै सासे लोगोनाव थाहैगोन दिनै ओमफ्राय गाबोनहायसो माने साइआवहाय फैगोन आरो साइआवहाय गाबोन फुटबलनि थाखाय दिनैनो फैखाबाय गोजोननाय मोन्दों बेफोरबायदि नुनानै आरो गेटआबो बिसिबांबा गिदिर आयु सनाफोर से मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6थासो दं खोमा बियो हरै सान्दुं मोजांखौ नुनो नागिरला सिम्बल दंलाबायो नैबे सिङावहाय बेफोरबा मानि सिम्बल बेखौल' मिथिला जों नै बेफोरबायदि बिबार दाना दोनदोंना बेफोरो सिम्बलफोरबो जानो हागौ दा आं फोरमायजोबनानै बुंनो हानाय नंला मानो होनोब्ला आंबोथ' मोनथिया बांद्राय बेफोरो जायखिजाया जोंनि बर'नि नालाय बर'निनो माबाफोर सिम्बलफोर जानो हागौ आरो ओमफ्राय हरैहाय
कन्स्ट्राक्सन जागासिनो दङ आरोना बियो ओरैबायदि समायना बानायगोन बायदि मोनखाबाय आं बेयाव फिसा फिसा लाइट दंनानै बे फिसा फिसा लाइटआ हराव जोंजोबो ओमफ्राय बिराद मोजां नुयो आरोना बेलासि बेलासि सान हाबसे हाबसे बिराद मोजां मानसिफ्रा लकेल मानसिफ्रा बिराद बेरायफैयोनो सनाफोर आरो गोजौआव स्ट्रिट लाइट दंजोबो ओरै थेंक्स ओरै गोजोन्थों बर'नि लिरदों गोजोन्थों ओमफ्राय थेंक्स बेनो आरोना बायखोन्दा नेरसोना नायदो बिराद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला दिनै आं डिमापुरनि जोंनि मेन बायखोन्दा नेरसोनावनो दंफैयो बायदि मोनलायलांबाय गावखौनो गाव मानो होनोब्ला दिनै ओरैबायदि मोजां मोन्दों जोंथ' थांफेरनोबो रोङाखै जाहैबाय डिमापुराव दिनैसिम माब्लाबा इसोरनि अननाय दङब्ला सहैनोबो हागौ सानसे समाव बेनो आरोखि आंनि आसाया माब्लाबा नोंसोरबो फै फ्रि टाइम लानानै बेरायफैनाय सोरबाफोरबो नुवाखैबो जानो हागौ सोरबा लोगोफोर मिन्थिनो खोन्थाना हो आरो सोरबाफोर नुफेराखै होनोब्ला बेरायनो लिंनानै लाबो सनाफोर जेबो खहा जाया नायफै बेरायफैनो बिराद मोजां बयबो नो एन्ट्रि फिस जेबो गैया सनाफोर बियो मोनसे पार्क बायदि आरोना होमबाबो बेयावहाय सोरबाफोर साननो हागौ सोरबाफोर मिथिफेरिया एन्ट्रि फिसबो लागोन नामा एन्ट्रि फिस लागोन नामा बिदि जेबो गैया सनाफोर बेयो मोनसे सेक्रेटारि अफिससो ओरैबायदि माने मा होनोमोनलाय पार्क बायदि साजायना दोनखाबाय आरो जाबावगोनसो ओमफ्राय होमबाबो बेयाव एन्ट्रि फिस बेफोरबायदि गैया आरो सनाफोर ओरैबायदि मोजां बिटिआरनि सिङाव बारे समायना नुबाय आरोना सनाफोर स' बेनोमोन सनाफोर फै माब्लाबा फ्रि टाइम लानानै दावखोफै सनाफोर दावखोनांगौल' नामायनो नाङा दावखोफै सनाफोर बिराद मोजां ओमफ्राय दा जों बिनिफ्राय थांफिननोसै आरोना माबायाव मा होनोमोनलाय देरबिल दिप्लाय देरबिल होननायजों थांगोन बे गामियाव दिनै हरसे थागोन सनाफोर ओमफ्रायहाय गाबोन फुङाव साइयावहाय बल खेला नायनो फैगोन आरो सनाफोर मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार जरुर खालाम सनाफोर आरो बेफोरबायदिनो आंबो देखायनो हानाय बायदि bro, máy rừng rục nè á. मा जायगा होनोमोनलाय इयो नायगाव नायगाव खांख्रिखला मेंबोनानै क'क्राझारनिफ्राय फैयो नायगावआव फैबाय नै ओमफ्राय दा जाग्रा जानो नागिरदों मोनसे दखानाव ब्रेड शप नायगावनि बायसों खनजक बेसे जाखो होननाय जायो नामा जाखांबायलै बिराद गोथाव गोथाव मोनजाबाय बे दखानाव मा दखान होनदों मादै दाबानि नामा हा नाम दोननांगौना जायखिया जाय मोनसे बेदरबो मोनबावोसो ना बयलार बायसों गैया दंजाले दंजा जाखांबाय जायखिया जाय नैबे दखानाव गोदैनो 40 थाखा जाबायनो नै 40 थाखा हुनजक 40 थाखा हुनजक 40 थाखानिनो उदै बुंजोबबाय नै जाखांबाय थांनोसै दा न'आव डाइरेक्ट बबेयाव बेरायलांनो हाबावो नायनोसै थांनोसै होमबा मादै औ दे यानजक गारिया बेयाव पार्किं खालामदोंमोन जों नै ओमफ्राय दखाना बैनो हनै फिसा सानो नै ओमफ्राय बे लामाजों थांबावनोसै सनाफोर बे नायगाव क'क्राझार नायगाव सनाफोर दायो फैयै देरबिल नैबे दैयाव सफैबाय जों लामाया एसे गाज्रि आरोना रिपेयारिं जाथ'वाखै ओमफ्राय दा इयावनो दान्दिसे रेस्ट लानोसै आरोना ओमफ्राय नै दैया जों सिगां फैनाय समाव बिराद दैया माने फुल जाजोब्बायमोन ओमफ्राय नैबे दंफांफोरखौबो खोबजोबदोंमोन आरोना हरै नावफोर दंलाबायबावो नै फिसा फिसानो नाफोर हमो खोमा ओमफ्राय नैबे दंफाङा माने ओरैबायदि आरोना बे दंफाङा माने हाजार दै लोमनानै था मानानै था माने थैनो रोङा आरो बिसिबांबा गोबाव जाबाय खोनानो मोनो ब्रिटिशफोरनि जुगावनो दं होननानै बांद्रायबो देर रोङा ओमफ्राय हेन्देल दंफांनो बियो
दस्रायावथ' आं नुफेराखैमोन दे ओमफ्राय मोजांखौनो सिनाया नै सनाफोर नङाब्ला बिलाइ सिलाइ दाखा दाखा नुनो हागौमोन ओमफ्राय हेन्देल दंफां आरोना फैब्ला एसेसो भिजिट खालामफै मालाबा समाव माने थैनो रोङि दंफां बियो नङाबाथ' एथ' दैजों खोबजानाया कि मा होनोमोनलाय थैया जायो नामा नै सनाफोर बेयाव ओमफ्राय थाखानि थिंख्लि फबनाय दंमोन आरोना जावबाबो मोनानो फैसाफ्रानो अबाव खारलाङो मिथिया खोनानो मोननाय बायदिब्ला बिदि आरोना स्ट'रिया बोसोर जाबाय आरोना सनाफोर बेयावहाय फैसा जावनायफ्रा सनाफोर फैयै दा जों दा सफैबाय आं नैबे देरबिल होननायाव नै बिराद मानसिफोर बेरायनो फैयो दाथ' जायाखैनो देरबिलावबो बेरायनो होमबाबो मानसिया जाबावगासिनो दं आरो नै मा होनोमोनलाय जानुवारि फैगासिनो दं माने जै निउ इयार जाबाथाय बिराद मानसि जासिनबावो सनाफोर पिकनिक जानो फै माब्लाबा बेयावबो नै देरबिलाव बिराद मोजां बै देरबिल माने बे दैनि थाखाय फेमास आरो बिराद फेमास बे दैया बिराद सागोर बायदि गुवार बेनि थाखायनो मानसिफ्रा फैलायो सनाफोर ओरै क'क्राझार टु ओरै गिदिङै बेरायलाबायो फैबाय जों दा ओमफ्राय दा बेयाव थागोन आं दिनै हरसे ओमफ्राय गाबोन थांगोन आरो स' बेनोमोन सनाफोर दिनैनि ब्लगा नायदो ओरैहाय नै मानसिफ्रा बिराद फैलायो बेयाव जानो पिकनिक फुरा जानो हायो आरोना सनाफोर ओमफ्राय दा मोजां मोनदों गोसोखौ फैयै बेयावथ' माने फुरा गोजांबावबायसो सनाफोर मानो होनोब्ला नै बार बारगासिनो दाबो नै बिलाइफोरखौ नुनो हागोन ओरैबायदि बार बारगासिनो आरोना माने बङाइयावनिफ्राय ओरैबायदि गोजांसिनो माने 50%सोआनो बांसिन गोजांसिननाय बायदि मोनबाय आरोखि आं आरो ओरै नाव सालायगासिनो हनै नुनाय नंला गाबोन फुङावहाय मोजां फैनोसै बेयावहाय नाव सालायनाय मानाय खनसे खालिबो फैखादोंमोन आं ओमफ्राय आरो गाबोनबो फैबावगोन दिनैथ' मोनाबाय बेखायनो बेयाव दान्दिसे रेस्ट लानोसै ओमफ्राय रुमाव थांनानै आराम उन्दुहैनोसै आरोना दिनैहाय ओमफ्राय गाबोन फुङाव लोगो मोनफिननोसै सनाफोर बेनोमोन नै बाय सनाफोर बाय